Sidli. Sidli BPF-nya सासे देराबाय BPF दोलोनिफ्राय माबायाव मासबाटआव देराबाय सरन बर' सार बिथाङा देरहानो हाबाय 16 जाबाय आरोना देरहाबाय नै नायनो हागोन 55,055,546 भटआव देरहानो हाबाय मासबाटआव देरहाबाय BPF-निफ्राय जोंनि बाक्सायाव बाक्सा नायनांगोन र' कमेन्ट खालाम नोंथांमोना 10 राउन्ड थांबाय दं बाक्सायाव मनेस्वर ब्रह्म बिथाङा देरहानो हादों 31,926 माने लिड लाबाय दं 51,561 भट मोननो हादों 10 राउन्ड थांबाय लाइक खालामना हो बिनिफ्राय कमेन्टआव खोन्थाहर नोंथांमोना बिनिफ्राय मानासखौ नायनि जोङो दा मानासाव 10 राउन्ड सोलिगासिनो थानेस्वर बसुमतारी सार BPF दोलोनिफ्राय लिड लाबाय दङ 29,339 नायनो हागोन नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना सोरनिखौ नायनांगौ नोंथांमोन देखायलांबाय थागोन नोंथांमोना जास्ट नायबाय थाबानो जाबाय आरोना आं फोरमायलांबाय थागोन आं लिड लानायखौल' खोन्थाबाय दङ बेनिफ्राय दासिमाव UPPL लिड लानाय गैथ'वा बर्तमान जो तामुलपुराव नायोब्ला नोंथांमोना नुगोन बारग' CM प्रमद बर' बिथाङाहाय नै गाहायावसो दङ बेयावबो लिड लाबाय दङ BJP-निफ्राय ND हिसाबै बिश्वजित दैमारी सार बिथाङा लिडिं लाबाय दङ 14,556 नै नायनो हागोन नोंथांमोना बेनिफ्राय बाक्साखौथ' नोंथांमोना नुबाय बेनिफ्राय दङ बिजनिखौ नायनो जोङो BTC-नि सिङाव थानायखौ नायग्रोनो नोङो कभार खालामनो BTC-खौ नै आरोबाव फिन दहाय UPPL-आ लिड लाबाय दङमोन नै दा मा जाखो BJP-निफ्राय NDA लिडिं लाबाय दङ 24,692 UPPL-आ सेकेन्ड पजिसनाव दङ बाक्सा बावखुंग्रियाव नायनो जोङो बावखुंग्रियाव दङ BPF-निफ्राय लिडिं लाबाय दङ रुपम चन्द्र रय 18,953 8 राउन्ड थांबाय ABM 8 राउन्ड 16 राउन्ड दङ आथा थांबाय आरोना खावसे साननो दंबायो बेनिफ्रायथ' सरन बर' सारा देरहाखाबाय जिथु मासबाटनिफ्राय बिथाङा उइनार जाहैबाय आरोना बिथाङा MLA जानो हाबाय बेनिफ्राय बावखुंग्रि बरपेटा बेहालि फेरगावखौ नायनि फेरगावआवबो BPF-आ लिडिं लाबाय दङ 12 राउन्ड 15नि 12 थांबाय टटेलि माने जोबनायनि लाइनावनो फैबाय आरोना जोबनायनि लामायाव फैबाय आरो भटखौ मोननो हादों BPF-निफ्राय 52,187 UPPL-निफ्राय मोननो हादों 23,256 गोबां डिफारेन्स आरोना 28,000 प्लास लानानै BPF दोलोनिफ्राय लिडिं लाबाय दङ महेस्वर बर' साराहाय
सासे बर्थमान मासबाराव देरबाय बक'सयगाव बङाइगावखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहर अब्लासो आं मिथिगोन अब्लासो आं नोंथांमोननो थाब थाबै नायनानै खोन्थाहरनो हागोन माने नोंथांमोना माखौ नायनो होयो अब्लाथाय नैयाव दङ आसाम गण परिषद एजिपियासो लिड जाबाय दङ नैयाव बङाइगाव कनस्टिटिउन्सि अथ्र बङाइगावआव 11 राउन्ड थांबायना बेनिया बिनिफ्राय बङाइगाव आं बिटिसिखौ कभार खालामग्रोनि बेनिफ्राय दालगाव देरगावखौ नायनि र' बिजेपियानो लिड लाबाय दङ देरगावआवबो 12 राउन्ड थांबाय धुब्री डिब्रुगड़ दिसपुर दतमायाव नायनि एबार नोंथांमोना नायनानै बुजियाखैबोला खोन्थाहर माने आथुर जादों जानो होननाया नैयाव नै बिपिएफआनो लिडिं लाबाय दं बेयावबो टटेलि देरहाखाबाय होननानै सानना लानो हानाय रखम आरोना नै 11 राउन्ड अलरेडि थांखाबाय बिनिफ्राय 2 राउन्ड लास्ट आरो मोनसे लास्ट वान मोननै दंबाय आरोना साननो 2 राउन्ड दंबायो 13 थांबाय रबिराम नार्जारी सार बिपिएफ दोलोनिफ्राय बिथाङा लिडिं लाबाय दङ 21,436 राजुकुमार नार्जारी सार बिथाङा मोनदों भटखौ 21,095 बिनिफ्राय रबिराम सारा मोननो हादों 42,531 गोबां डिफारेन्स आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै दा मोननै राउन्ड दङ बिनिफ्राय 11 राउन्डआ सोलिगासिनो अब्लाबो नोंथांमोना नायनो हागोन बिजेपिया अलरेडि 80 माने टटेल 80आव लिडिं खालामबाय दंखायो 126 नि मादाव माने 126 नि गेजेरावहाय गौरीपुर गहपुर गलाघाट गरेस्वरखौ नायनि गरेस्वराव लिडिं खालामबाय दङ सोर बिजेपि एनडि हिसाबै 46,354 लिडिं खालामबाय दङ सेकेन्ड पजिशनाव दङ इउपिपिएल राउन्डआ थांबाय 9 इभिएम राउन्ड 9 सोलिगासिनो आरोना दा बिनिफ्राय दङ गरेस्वर थांबाय गसाइगावआव नायनो जोङो गसाइगावआव नै बेयावबो बिपिएफआनो लिडिं खालामबाय दङ बेयाव आथानि मोनसे बारा थांबाय 6 राउन्ड थांबाय आरोना 6 राउन्ड सोलिगासिनो 11 राउन्ड जागोन बेयावहाय बेनिफ्राय बेयाव दङ सबाराम बसुमतारी सार बिपिएफनिफ्राय बिथाङा लिडिं खालामबाय दं 7,125 बांद्राय डिफारेन्स गैया 7,000 दङ बिनिफ्राय जेएमनिफ्राय दङ 13,197 भट मोनदों बिनिफ्राय 20,000 डिफारेन्स बांद्राय गैया बिनिफ्राय इउपिपिएलआ मोनदों 11,090 90 माने 90 बारा डिफारेन्सखौ नुनाय जायाखै नैबेहाय बिनिफ्राय जोङो नायनोसै देरगाव धेकियाजुलिखौ नायनो खेबसे धेकियाजुलियाव थांगासिनो अशोक सिंगाल बिथाङाहाय लिडिं खालामबाय दङ 23,083 भट लानानै बेनिफ्राय सेकेन्ड पजिशनाव दङ इन्डियान कंग्रेसआ दङ सेकेन्ड पजिशनावहाय इन्डिपेन्डेन्ट दङ अनसुमा बसुमतारी थार्ड पजिशनाव
दतमायाव नायनो जोङो दतमाखौ सरि दतमाखौ नायखांबाय रबिराम सार बेयाव लिडिं खालामबाय दङ टटेलि 11 राउन्ड थांबाय बेनिफ्राय माने 11 सानगासिनो आरोना मोननै राउन्ड दंबायो 12 आरो 13 21,000 भट लानानै बिथाङा लिडिं खालामबाय दङ। गरेस्वर थांबाय गसाइगावआव थांबाय गुवाहाटी हाइलाकान्दि हजाय जागिरद जालुकबारि जनाय क'क्राझाराव नायनो जोङो क'क्राझारावबो लिडिं खालामबाय दङ सिउली मेदामा फ्रम BPF दोलोनिफ्राय 15,691 प्लास भट लानानै बिथाङा लिडिं खालामबाय दङ। EVM राउन्ड 9 माने 9 राउन्ड थांबाय आरोना 9 राउन्ड थांबाय माने सोलिबाय दङ आरो दंबायो मोनबा 5 राउन्ड दंबायो अलरेडि 9 राउन्ड सोलिबाय दङ। UPPला सेकेन्ड पजिशनाव दङ क'क्राझारावहाय। क'क्राझार लखिमपुर लामदिं माजुलि मकम मानास फैला सारनिखौ नायनो फै मानासनिखौ मानासाव 11 राउन्ड सोलिगासिनो 19 राउन्डनि मादाव बेनिफ्राय मानासाव नै थानेस्वर बसुमतारी सार BPF दोलोनिफ्राय बिथाङाहाय 30,000 प्लास लानानै लिडिं खालामबाय दङ 51,075 भट आरो लोगोसे रायजर दल आनजान तालुकदार बिथाङाहाय सेकेन्ड पजिशनाव थार्ड पजिशनाव दङ UPPL जोंस्रां ब्रह्म सार फ्रम UPPL 19 राउन्डनि 11 थांबाय दंबाय बेयाव मोननो गोनां माने साननो गोनांबो दंबायो अलमस्ट आधा थांबाय आरोना प्राय आधानि एसे बारा थांबाय आरोना। जालुकबारिनि समस्तिखौ नायनि जालुकबारियाव 51,062 लानानै हेमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा लिडिं खालामबाय दङ 74,105 भट मोननानै बिथाङा 51,000 लानानै प्लास लानानै लिडिं खालामबाय दङ भट मोननो हादों 74,105। माजबाटआवथ' अलरेडि देरहाखाबाय सरन सारा BPF पार्टिनिफ्राय अलरेडि देरहाखाबाय नोंथांमोनाव खोन्थिखादो 16 अलरेडि साननाया जोबखाबाय बेयाव। मानासाव दंबायो साननो गोनां बेनिफ्राय अदालगुरियाव नायनि जोंहा रिहन दैमारि सारजों लोगोसे दिफेन बर' सार बेयाव 11 राउन्ड सोलिगासिनो 15नि मादाव बेनिफ्राय रिहन दैमारि सार बिथाङाहाय बिथाङा मोननो हादों लिडिं खालामबाय दङ 19,887 भट लानानै टटेल मोननो हादों 53,905 बेनिफ्राय UPPL पार्टिनि दिफेन बर' सार बिथाङा 34,018 भट मोननो हादों नोंथांमोना नुबायानो जानांगौ कमेन्टआव खोन्थाहर नोंथांमोना माथो कमेन्टबो हरला बुंहर बबेखौ नायनांगौ अब्लाथाय थाबैनो नायनानै जाहाथे नोंथांमोना फोरमायहरनो हायो बा बुंहरनो हायो। लासखि नायनि अदालगुरिखौ नायबाय बेनिफ्राय टंलाखौ नायनि टंलायाबो अलरेडि फ्राय अलमस्ट जोबनायनि लामायाव 17 राउन्ड अलरेडि सोलिगासिनो अनलि 1 दंबायो मोनसेल' अलरेडि NDA हिसाबै बिथांमोना देरहानो हाबाय होननानै हमना लानो हायो मानो होनोब्ला 54,284 लिडिं लानानै बिथांमोनाहाय लिड खालामबाय दङ भटखौ मोननो हादों 83,295 नोंथांमोना नुनो हादों 17 राउन्ड सोलिगासिनो दङ टंला समस्ति बेनिफ्राय जोङो तामुलपुर नायनि जोंहा प्रमद बर' सारनि जितु समस्ति ना बेयाव लिडिं खालामबाय दङ बिश्वजित दैमारि सार फ्रम NDF BJPनि दोलोनिफ्राय 14,556 लिड लाबाय दङ बेनिफ्राय जा सेकेन्ड पजिशनाव दङ प्रमद बर' सार बिथाङा मोननो हादों 39,312 भट बेनिफ्राय जा बिश्वजित दैमारि सारा मोननो हादों 53,868 भट
बेनिफ्राय जोङो मा नायनो तामुलपुर नायबाय, उदालगुरि नायबाय, सिडलिखौ नायनि जोंहा रनित बसुमतारी सार मोननि जिथु भटिं जिथु कनस्टिटुएन्सि नै बेयावबो नै अलरेडि बेयावबो 17 राउन्ड सोलिगासिनो साननाया। बेनिफ्राय BPF दोलोनिफ्राय लिडिं लाबाय दङ 30,541 भट लानानै। बेनिफ्राय सेकेन्ड पजिशनाव दङ रन्जित बसुमतारी सार फ्रम UPPL पार्टि 52,836 भट मोनदों बिथाङा। बिनिफ्राय पानिराम ब्रह्म सारा मोनदों 83,377। जोंहा सिडलिखौ नायबाय, बबेखौ नायनांगौ खोन्थाहर नोंथांमोना, सोरनिखौ नायनांगौ? फैलासारमोननियाथ' नै डिफारेन्स जाना दं, बिथांमोननियाबो 11 राउन्ड सोलिगासिनो। नेट प्रब्लेम जादोंमोनलै, नेट प्रब्लेम जानानै फुरा माबा जालांदोंलाय माने फाल्तु लाइफलै। दे खोन्थाहर नोंथांमोना। UPPLआथ' दासिमहालागै नै माबायावनो फैथ'वाखै बर्थमान। BPFआवथ' अलरेडि सासे देरहाखाबाय, बेनिफ्राय 9 जना लिडिं लाबाय दङ। बाक्सायाव 11 राउन्डआनो सोलिगासिनो 34,108। सेकेन्ड पजिशनाव दं UPPL दोलोनिफ्राय राकेश ब्रह्म सार। रुपुमरे चन्द्र बिथाङा BPF दोलोनिफ्राय लिडिं खालामबाय दङ 19,154 लानानै। BJPनिफ्राय 3 देरहानो हाबाय, कंग्रेसनिफ्राय देरहाथ'वाखै, BOPFनिफ्राय 1 देरहाबाय, BPF, HJPनिफ्राय 0, AIUDFनिफ्राय 0 माने लिडिं लाबाय दङ, माने साननाया जोबथ'वाखै आरोना, बेफोरबायसा बेयाव फोरमायनाय जादों। ओमफ्राय माया बे आसामनि, बेनिफ्राय केरेला दं, केरेलायाव जोंहा नै कंग्रेसनिफ्राय 11 देरहानो हाबाय, बेनिफ्राय CPI 7, IUML 2, CPI 2, KET 2, तामिलनाडुनिफ्राय 0 कारण तामिलनाडुआव माने मा देरहाथ'वाखै, लिडिं लागासिनो दङ दासिमहालागै। बेनिफ्राय नैयाव मायो पुडुचेरिया फिसा नालाय, बेयाव अलरेडि BJPआ 3 देरहाबाय, AINRC 9, इन्डिपेन्डेन्टआव देरहादों 1, लिडिं खालामबाय दं इन्डिपेन्डेन्टआव 2, LJK 1 लिडिं खालामबाय दं। बबेखौ नायनो खोन्थाहर, अबे समस्थिखौ नायनो नोंथांमोना खोन्थाहर। BJP 3, 26मोन नालाय 22 थाबाय, बेनिफ्राय इयाव 2, 4। फार्स्टनिफ्राय नायफिनसै जोङो बाक्सानिफ्राय। बाक्सायाव 11 34 लिडिं खालामबाय दं BPFआ 34,000। ओमफ्राय बाक्सानि उनाव नायनो जोङो बावखुंग्रि
बावखुंग्रियाव रुपम चन्द्र बिपिएफ दिल्लीनिफ्राय बिथाङाबो लिडिं खालामबाय दङ 19,150। फेरगावखौ नायनो जोङो फै फेरगावआवबो 32,000 प्लास लानानै बिपिएफ दोलोआ लिडिं खालामबाय दङ। बेनिफ्राय सेकेन्ड पजिसनाव दङ इउ पिपल पार्टिनिफ्राय नेर्सोन बर' सार, बिथाङा सेकेन्ड पजिसनाव दङ। बिजनिखौ नायनो जोङो बिजनियाव दङ आरुप कुमार दे, बिथाङाबो बिजेपि अरुप कुमार दे बिथाङाबो लिडिं खालामबाय दङ 24,000 प्लास लानानै सेकेन्ड पजिसनाव दङ। जोंहा इउ पिपल दिल्लीनिफ्राय कमल सिं नार्जारि, बिथाङा सेकेन्ड पजिसनाव लिडिं खालामबाय दङ। कमेन्ट हर नोंथांमोना, लाइक खालामनानै खोन्थाहर, होमबासो आं लाइभआव नोंथांमोना आं देखायबाय थानो हानाय बायसाना। खोन्थाहर नुदों नुवाखै लाइभआव नोंथांमोना। कमेन्ट हरा माथो नोंथांमोना जेबोबो। लाइक हरनाय होमबासो मिथिगोन ना आङो नोंथांमोनखौ नायबाय दं होननानै। उदालगुरिनिफ्राय नायफिन र'। उदालगुरियाव टटेल 11 राउन्ड काउन्टिं सोलिगासिनो। 15नि मादाव 19,887 डिफारेन्सआ बांद्राय नङा। 19,000 एभारेज 19,000 माने मोनब्रै जिथु कन्स्टिटिउन्सि दंबायो, समस्ति दंबायो, बेयावहाय लोर सोलायनायनि एसे माबा दङ, अब्लाबो 19,000 तामुलपुर नायगासिनो र' तामुलपुरनिखौ। तामुलपुरनिखौ नायनि र'। तामुलपुराव इभिएम राउन्डआ 11 सोलिगासिनो काउन्टिंआ। बेनिफ्राय बेयाव बिस्वजित दैमारि सारा लिडिं खालामबाय दङ एनडिए हिसाबै 14,556 भट लानानै लिडिं खालामबाय दङ। सेकेन्ड पजिसनाव दङ प्रमद बर' सार फ्रम इउ पिपल पार्टि। नायनो हागोन नै भटखौ मोननो हादों 53,868 बिस्वजित दैमारि सार, आरो लोगोसे प्रमद सारा मोननो हादों 39,312। थार्ड पजिसनाव दङ जोंहा राफिल दैमारि कंग्रेसनिफ्राय। बेनिफ्राय नाबाजित चरनिया जिएसपि इन्डिपेन्डेन्ट दं, भटार्स पार्टि दंना। सेकेन्ड पजिसन आरो फार्स्ट पजिसन बिस्वजित दैमारि फार्स्ट पजिसनाव दङ। बेनिफ्राय सेकेन्ड पजिसनाव दङ प्रमद बर' सार। बेयाव माने 11 जिथु काउन्टिं जाबाय दं, बेनिफ्राय 7 राउन्ड जिथु दंबायो बेयाव लोर सोर जानायनि खायसे खोथा दंबायो, जिहेतु डिफारेन्सआ बांद्राय नङा, 14,000निल' डिफारेन्स। नायबाय था नोंथांमोना, अब्ला मिथिनो हागोन। बिनिफ्राय दे बुंहर, आरो सोरबा बुंहरलायदो, आरो बबेनिखौ नायनांगौ। जों टंलानिखौ नायनि, तामुलपुर टंलायावबो बिजेपियानो लिड खालामबाय दङ 83,807 भट मोनदों। 54,000 प्लास लानानै लिडिं लाबाय दङ टंलानिफ्राय एनडि हिसाबै। बेयाव इउ पिपलआ दङ थार्ड पजिसनाव, जितु आं बेयाव माने इभिएम जितु राउन्ड बेयाव अलरेडि 18 थांखाबाय, दंबा 18, 19, 20, 21 मोनथाम राउन्ड दंबायो। मोनथाम राउन्डआव जोङो इमानखिनि जितु डिफारेन्स बेयाव नुनो मोननाय नंलिया होननानै आं सानो। मानो होनोब्ला जितु मोनथामल'सो राउन्डआ, आरो अलरेडि बेयाव 54,000 जितु प्लास लानानै लिडिं खालामबाय दं बिजेपिनिफ्राय एनडि हिसाबै। बेनिफ्राय टंला नायबाय, खोन्थाहरनाय कमेन्टआव नोंथांमोना बबेखौ नायनांगौ। कनफिउस जालायलाङो आं, बावलायलाङो माने। चिरांनिखौ नायनि सिडली, बेयावबो चिराङावबो बिपिएफ दोलोआनो लिडिं खालामबाय दं। बेयावबो बांद्राय गैला, इभिएम राउन्ड 18 अलरेडि थांखाबाय, देरहानायनि खायसे लामायाव फैखाबाय। मानो होनोब्ला बेयाव 32 प्लास
32,000 प्लास लानानै बिथाङा लिडिं खालामबाय दङ फानिराम ब्रह्म सारा फ्रम BPF पार्टी। बेनिफ्राय सेकेन्ड पजिशनाव दङ रन्जित बसुमतारी सार फ्रम इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल। भटखौ मोननो हादों 88,159 BPF निफ्राय। बेनिफ्राय UPPL निफ्राय मोननो हादों 56,088। डिफारेन्सआबो सानना नायोब्ला बांद्राय नङा, अब्लाबो राउन्डआ बांद्राय गैला आरो। नायनोसै बेसे डिफारेन्स, माबैसा फैयो डिफारेन्सआ। नायलांबाय था नोंथांमोना, अब्ला मिथिनो हागोन। जोबजासिम नायबानो जाबाय नोंथांमोना। जिहेतु बांद्राय गैला, नै जिहेतु 18 राउन्ड सोलिखाबाय, बेनिफ्राय मोनथामल'सै। सारदिया रं दं, रंनिया पाटार सान्दी गुनालबारि नगाव मादुर माजबारावथ' अलरेडि देरखाबाय। BPF देला देरखाबाय। नोंथांमोना दासो सोरबाफोर फैदोंब्ला नुवाखैबा नायनो हागोन। नै 1 जाखाबाय जोंहा सरन बर' फ्रम BPF पार्टी। बिथाङा 55,000 प्लास लानानै बेखिनि भटआव देरहानो हादों आरोना। सेकेन्ड पजिशनाव दंमोन JMM, बेयाव UPPL पार्टीया दङमोन 4 पजिशनावसो, रबिन्द्र बसुमतारी फ्रम UPPL पार्टी। नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय जानांगौ, बिथाङा देरहानो हाबाय सरन बर'आ। 16-16 भट साननाया जोब्बाय मासबादाव। बेनिफ्राय जों मानासखौ नायनो हायो। मानासखौ नायोब्ला मानासाव थांबाय 12 राउन्ड, 11 मोन दहाय, दा थांबाय 12। लिडिं खालामबाय दङ बेयावबो BPF दोलोआनो, थानेस्वर बसुमतारी सार। बिथाङा लिडिं खालामबाय दङ 30,923 भट लानानै। टटेल भट मोननो हादों बिथाङा 55,405। बेनिफ्राय सेकेन्ड पजिशनाव दङ रायजर दल, थार्ड पजिशनाव दङ UPPL दोलनिफ्राय जोंस्रां ब्रह्म। खोन्थाहर दे बबेनिफ्राय नांगौ। खोन्थाहर नोंथांमोना बबेनिफ्राय नायनांगौ। BJPआ 81, दासिमहालागै UPPL आनियाव फैथ'वाखै। दहाय लिडिं लाबाय दंमोन मोननै नामा, दा गैथ'वा बर्थमानै। खोन्थाहर दे नोंथांमोना बबेनिखौ नायनांगौ, नङाबा आं कनफिउस जायोना बबेखौ नायनो। बांद्राय गैला, गोबावनो इसे आधा थांफ्रामजोब्बायानो भट साननाया। नोंथांमोना नायबाय थादोंबा मिथिदोंआनो जानांगौ। टटेल 4 देरहाबाय, 4 साब्रै देरहानो हाबाय। 126 ना साब्रै देरहानो हाबाय, 1 जाबाय BPF आरो BJP निफ्राय। बुंहर दे बबेखौ नायनांगौ, नेबाय दं आं नोंथांमोनखौनो। गमा गबाय नामाब्रा। खोन्थाहरना बबेखौ नायनांगौ, नोंथांमोनखौ आं नेबाय दङ। दे बुंहर थाब, एक्साइटेड जाला जोब्बाय।
खोन्थाहर दे नै बाक्सानिखौ नायबाय आङो 36 12 राउन्ड थांबाय 36 थांबाय नै बाक्सानि आं बिपिएफ दोलोआ लिड खालामबाय दं 36,000आव 36,000 प्लास सेकेन्ड पजिसनाव दङ इउपिपिएल इलेक्सन रिजाल्टआ मा होनगोन दा लिड खालामबाय दङ बिपिएफआ बेनिफ्राय देरहानो हाबाय बिपिएफ दोलोनिफ्राय सासे माजबाटआव दा नै बेनिफ्राय बाक्सायाव 12 जिथु इभिएम राउन्ड काउन्टिं सोलिगासिनो राकेशआ गैला नामा एबार हमनो हाथ' आरो डिफारेन्सआथ' 36 खमद्रायबो नङा बांद्रायबो नङा गेजेरावनो आरोना टाइमासो दा र' टाइम दंबाय ना खोन्थाहर माजबाटनिखौ आदिबासिखौसो थांगोन बायदि नुदोंमोन माजबाटआव थांबाय सरन बर' सारा माजबाटआव थांबाय सरन बर' सार देरहानो हाबाय माजबाटआव माजबाट 40 दिपेन साराबो दिपेन सारमोननि बहुत डिफारेन्स जाना दं र' दायो टाइम दंबायो नालाय माजबाटनिखौ आं खोन्थानो र' माजबाटआव 47 दङ 40 नङा 47 दङ नै सरन बर' सारा देरहानो हाबाय बिपिएफ दोलोनिफ्राय 55,546 भट लानानै बिथाङा देरहानो हाबाय दे खोन्थाहर नोंथांमोना नेगासिनो आं इउपिपिएलआथ' गैथ'वा बर्थमान दासिमहालागै मा जागोन मिथिला दासिमहालागै नुनो मोनथ'वाखै लाइक होना हो नोंथांमोना लाइक होना होब्रा एसे अननानै आंखौबो ना बाक्सानिखौ नायबावनो खेबसे बेस्टखौ राउन्डआ बाक्सानिया 12 थांबाय 12 राउन्ड काउन्टिं जागासिनो आरोना बड'लेण्ड पिपल फ्रम बिपिएफआनो लिड लाबाय 36,000 333 61,329 जा अपोजिशन सेकेन्ड पजिशनाव मोननो हादों 24,996 लाइक होना हो गासिबो अननानै शेयार खालामना हो गासिबो मिन्थिनाय बायसा टटेल साब्रै देरहानो हाबाय जोंनि आसामाव माने गासैजों बिपिएफनिफ्राय सासे देरहाबाय बिनिफ्राय बिजेपिनिफ्राय साथाम देरहानो हाबाय माने नै नोंथांमोना नायनांगोन नै साथाम देरहानो हाबाय बिपिएफनिफ्राय सासे अब्लाबो बिथांमोना एनडिएसआ दं नालाय सोरखाराव आरो ओइदों बुजायाखै ओइदों माने मा दाइदों मा बुजियाखैलै आं आब' दाइनदो बुजियाखै आं बुंहरफिनो बावखुंग्रियाव 19,150
लायगोन आङो खोन्थाहर नोंथांमोना अबेखौ नायनांगौ आं नोंसोर खोन्थाहरबाथाय नायनानै होबाय थानोसै नङाबा कनफिउस जागोन ना आं राकेश दिफिन प्रमदखौ देरहागोन बायदि मोनदोंमोन हमना हाबा र' राकेशआ बहुत डिफारेन्सआव दङ बेनिफ्राय दिफिन नायनि र' 21,000 डिफारेन्स लाइक खालामना हो लाइक शेयार खालामना हो फल' गैला रिजाल्टआ 12 राउन्ड थांबायानो 12 राउन्ड काउन्टिं सोलिगासिनो 15नि 15 राउन्ड जागोन बेवहाय 12 थांबाय दतमायाव बहुत डिफारेन्स उदालगुरिनिया बहुत डिफारेन्स टटेल नै अलमस्ट जोबनोनो जाबाय नै दतमायावबो 11 राउन्ड सोलिगासिनो 13नि गेजेराव 13 मादाव बेयावबो बिपिएफआनो लिडिं खालामबाय दङ रबिराम नार्जारि सार तामुलपुराव नायनो र' प्रमद बर' सारखौ तामुलपुराव डिफारेन्स बांद्राय नङा 11,000ल' 11,000 बेयाव 12 राउन्ड बेयाव डिफारेन्सआ बांद्राय नङा देरहानोबो हागौ मानो होनोब्ला बेयाव 6 राउन्ड दंबाय अलरेडि 12 राउन्ड काउन्टिं जाबाय दङ 6 राउन्ड दंबाय नालाय नायनोसै समजों सोर देरहायो नायबायल'था नोंथांमोना सिडलियावबो बिपिएफआनो लिडिं खालामबाय दं खावनोथ' हाया र' इमान फार्स्टआव दायो मिथिगोन र' गोबां सान दंबायना तामुलपुरनिया खोन्थाहर दे कमेन्टआव नोंथांमोना आं नुगासिनो दावराव खालामना लाइक होनांगो लाइक फेरगाव समस्तियावबो देरहानायनि लामायाव महसुब बर' बिथाङा जाहैदों बिपिएफ दोलोनिफ्राय बिथांमोना लिड लाबाय दं बिपिएफ दोलोआ 32,000 प्लास लिडिं खालामबाय दङ सेकेन्ड पजिशनाव दङ इउपिपिएलनिफ्राय गोबां डिफारेन्स आरोना बेनिफ्राय सानना दंबाय खेबनैल' अलमस्ट जोब्बायानो फ्राय नोंथांमोना नायनानै लाबाय थाबानो जाबाय अब्ला मिथिनांगोन टटेलि सेकेन्ड पजिशन दङ इउपिपिएलआ फार्स्ट पजिशनाव लिडिं खालामबाय दङ महसुब बर' बिपिएफ दोलोनिफ्राय
कमेन्टआव खोन्थाहर दे नोंथांमोना मानिखाया मानिनाया बिखो बुजायाखैलै आंबो मा बुंखो कमेन्टआव खोन्थाहर दे लाइक खालामना हो लाइक खालामाखैबा लाइक खालामाखै लाइक खालामना हो अननानै थ' दसे थाथ'नो र' ना साननाया एसे माबाहरदो डिफारेन्सखौ बांद्राय बेनो बे जाबाय दं नोंथांमोनाबो जाहाथे बर नाङा आरोना इलेक्सन रिजाल्टखौ बहा नायदों गुगोलाव नामा गुगोलाव जोंहा नै सासे आरो दावराव खालामबाय आखाया सेबगोन इदो दसे रेस्ट लानि र'